BPF हिसाबै जों फुलि कन्फिडेन्टआव दङ कारण गोदान समष्टि हिसाबै बेवहाय जों खालि 7,000 भोटआव जेनदोंमोन आरो बियो दा जि बाइ इलेक्शन जागोन बे गोजाम समष्टियाव जागोन गतिके बे गोजाम समष्टियाव जथेस्थ BPFनि शक्तिया जोंहा दङ गतिके जोङो कन्फिडेन्टलि बुंनो हायो जों बेखौ देरहागोन बे नङा आनुष्ठानिक भाबै केन्डिडेट डिक्लेयार रि-इलेक्शन नटिफिकेशन बेनि उनाव जोंहा फर्मेलि केन्डिडेट सिलेक्शन जादों डिक्लेयार जादों बेनि उनाव सांगठनिक भाबै दा दलीय भाबै गिदिंनायनि थाखाय जों दा जजा खालामदों मैया जोंहा बिदिनो मोनसे मोजां आलोचना जाबाय गासिबो जोंनि जिखिनि BPF दोलोनि दा एक्स मिनिस्टारनिफ्राय लानानै MLA आरो गासिबो विंसफोरनि बिबानगिरि बिथांमोना बेवहाय केम्पेइन सालायगोन जानो जोंहा जथेस्थ कर्मी दङ आरो BPFआ बिदि नङा जे जोङो BPFआ सरकार गैयाबानो दुर्बल बे धरनि नङा खारन थांनाय बाय बिसायख'थिनि जिथु रिजाल्ट बेफोरनो फोरमान बेनि प्रुफथ' जेबो गैया मानसिनि गेजेराव मोनसे बिद्रान्ति दग' सृष्टि खालामनो थाखाय बे बुस्थुखौ बुंनाय जादों बिसेस करि बे खोथाखौ बुंनांगोन खारन बिथांमोना गिदों बे इलेक्शनखौ फेस जानो गिदों बिनि थाखायनो खाम्फानि नामखौ लादों खाम्फा गैयाब्ला खाम्फाया बबे खारनाव दिनै बेवहाय थानो हायाखै बिनि खारनफोरखौथ' बुंनाय जायाखै जों मिथिगौ खाम्फा बिथाङा उनि डिपुटि CM बिथाङा गथ'नि एडमिशननि थाखाय मैया दाख्लैहाय बियो दिल्लीयाव थांदों बियो बिनि थाखाय जोबोद माने माबा आं मिथिगौ पार्सनेलि बिथांनि समस्याखौ गथ'आ ल' फरायहैगोन लन्डनाव बे खोथाखौ आं मिथिगौ बेखौ बख'नांगौखौ सारा बर' रायजोआ लुबैयो आरो प्रथम दायित्वआ सोरनिमोन जायफ्रा सिगनेटरिस गभर्नमेन्टजों रायलायनानै बे पिस एग्रिमेन्टखौ खालामदों बिथांमोना अबेबा सुक्तियाव नुदों नामा BLT सुक्ति नुखांलांबाय नोंथांमोना अन्यान्य आल्फानि सुक्तिफोर नुबाय आरो आदिबासिफोरनि सुक्तिखौ नुदों रावबोथ' जेल जानानै गैया दा आं बुंगोन बेखौनो जे बिसिनि सायाव जोंहा डाउट दङ कारण रन्जन बा बिथांनि जिखिनि आं मिथिगौ 72 जन नामा दा बिथांमोननि गथ'फ्रा दाबो कनभिक्टेड आरो माखासे बिसाराधीन जानानै दङ बिथांमोनखौ दिहुननायनि कारना हयथ' बिथांमोननि राजनीतिक उद्देश्यबो थानो हागौ